खुलुमबाय बिसेबमोन आं मोनसे बिसेबमोन मिथिबाय गारबाय जों बयबो गारनांसिगौ दायो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बेबायदिनो UPPL दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोनदों दा नै UPPL दोलोआव जयनिं जादों EM धनन्जय सारजों बिनि उनावहाय बिनो दं जाबाय संबित गयारि तेजपुरनि गयारि फुरनि गयारि मिसेस फुरनि गयारि खुलुमबाय बिसेबमोन आं मोनसे बिसेबमोन मिथिबाय गारबाय जों बयबो गारनांसिगौ जोंनि मानानो गोनां लिबि बसुमतारी आवजारगुरिनि देहा एसे असुस्थ बेबो गागि नेक्स्टआव दङ जाहैबाय बिजय नार्जारी आवजारगुरि बिजय नार्जारी मोजां मोनथारबाय बिनिनो मिसेस दङ रिना नार्जारी अननानै फैदो रिना नार्जारी रिना नार्जारी बारे गोजोन फैदो मोजां मोनथारबाय दा नखरैनो माबामोन जाथुवा बिमावा दंजायोमोन सयथबती बसुमतारी आवजारगुरि सयथबती नार्जारी साबसिन माफ्लारा गैलिया नेक्स्टआव दं जाहैबाय जोंनि बे गामिनि आगोल दावबुरामोन बिथाङा फानिराम बसुमतारी माफ्लार लाबोबावसाय दावबुरामोन बियो बिफोरनि समावहाय माफ्लारा लाबोबावसाय मोजां जाथारबायलै जयनिं हाबाफारिया दा जोंनि जयनिं हाबाफारिया एसेनोसै UPPL long live UPPL long live आंथ' दिनैनि दिनावहाय देरहानायाथ' 100% फाइनालखा किन्तु आं एसेबां गोबाव केम्पिं खालामबाय किन्तु BPF दोलोनि केम्पिं आं मोनसेबो लोगो मोनासै नुफेरासै जुदि हसा हसियै बिसोरो बिथांमोना जुदि केम्पिं खालामाखैबा जोबोद मोजां खोथा कमप्रमाइज खालामनानै बिथांमोना जिरायदोंब्ला जोबोद मोजां खोथा आं साबायखर बावगोन हामबाय होगोन आरो जुदि केम्पिं खालामदोंब्ला आं बिथांमोनखौ खावलायगोनसो प्लिज बे बाइ इलेक्सन उफ्रा इलेक्सनाव मिसा मिसि नोंथांमोनहा सम नस्थ' खालामनानै बे जायगायाव टाइम नस्थ' खालामनानै केम्पिं खालामनो नांला आरो जुदि हसा हसियै बेयाव जुदि केम्पिं खालामालासिनो जिहेतु BPF दोलोखौ फैबाय थानाय समाव स्टेडिखौ मजबुत खालामनो थाखाय खामानि मावदोंब्ला बे आलादा बाथ्रा किन्तु देरहानो थाखाय बे बाइ इलेक्सनाव बा उफ्रा इलेक्सनाव देरहानो थाखाय बिथांमोना नाजायाब्ला आं जोबोद मोजांसो मोनगोन धन्यबादसो होगोन साबायखर होगोन आं बिसोरखौ अपमान होआ